खुलुमबाय लोगोफोर आङो थांनाय बहुत भिडिअआवनो फंसे बाथ्रा नोंथांमोननो खोन्थाबायानो थादोंमोन जे इलेक्शननि उनाव बे सरकारा गेसनि दामखौ बारायनानै होगोन होननानै आरो बे इलेक्शना थांनाय लोगो लोगो रिजाल्टआनो सफैयाखै बिनि सिगांनो जितु कमार्शियेल गेस दोङो जायफोरखौ दखानाव बाहायो गेदेर गेदेर गेसखौ बै गेसनि दामखौ 993 टाका माने 993 रां सरकारा बारायनानै होबाय आरो बे बाथ्राखौ आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन जे इलेक्शनखौल' नोंथांमोना थांनो हो बिनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे गेसनि दामा माबोरै बारायो दा जायखिजाया बे बेलेग टपिक्स दिनैनि भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम नायथार नेपालाव जेनजिनि सरकार जानाय लोगो लोगो बेसेबां रुल्सफोरखौ सोलायदों एक्चुअली आङो भिडिअखौ बानायनायाव एसेमान बावबाय नाथाय थेवबो डिटेल्सै आं नोंथांमोननो खोन्थागोन किसुमान ओरैबायदि इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ बिथांमोना रुल्सफोरखौ सोलायजोब्बाय बयनिख्रुइ सिगां बै नेपालाव जेसेबां करापसन मावनाय लिडारफोर दंमोन बै गासैखौबो जेलाव सोजोब्बाय आरो बिसोरनि सायाव केस सलायगोन दानिया सेकेन्डआव जाबाय जायखिजाया रेपिस्टखौनो जाय रेप खालामो बिखौ कुनु केस गैया सानसेनि गेजेरावनो बिखौ फासि होनाय जागोन लोगोसे गासै भिआइपि कालचारा केन्सेल जाजोब्बाय कुनु भिआइपि कालचार नङा गासैबो समान पुलिसफोरखौ अर्डार होनाय जादों जेसेबां गेदेर मन्त्रि मिनिस्टार बा प्राइम मिनिस्टार फैबाबो बै गारिखौ नोंथांमोना लाखिनानै चेक खालाम माबाफोर सोंनो लागा दङबा नोंथांमोना सोंनो हागोन कुनु मन्त्रि एमएलएनो बडिगार्ड होनाय जाया प्राइम मिनिस्टार आरो होम मिनिस्टारनि अनगा जायफोरा बडिगार्ड नांगौ बिथांमोना निजेनि फैसाजों निजेनि रांजों बडिगार्ड लानांगोन लोगोसे सरकारि जेसेबां खामानि इलेक्ट्रिसिटी बिल जाथों बा ड्राइभिं लाइसेन्स बा जेसेबां सरकारि अफिसनि खामानिफोरखौ सुबुंफोरा अफिसाव थाङालासिनो गासैखौबो अनलाइन खालामनानै होनाय जादों आरो बे अनलाइनाव मास मोनसेनि गेजेराव जुदि खोब माने क्रिटिकेल खामानिबाथाय बे खामानिखौ मास मोनसेनि गेजेरावनो सल्भ खालामनाय जागोन बेफोरबायदि दा रुल्सफोरखौ गासैखौबो सोलायजोबदों आरो गोबां बेफोरबायदि रुल्स दङ गासैफोरखौ आं खोन्थानो थाङोबाथाय बे भिडिअआ बेसेबांबा गोलाव जागोन नोंथांमोना मिथिगोन खै मासमान सिगां नेपालाव माबायदि दावराव दावसि जादोंमोन मिनिस्टारनि न'फोरखौ सावना होलाबायनाय बा गावथारलायनाय बेफोरबायदि दावराव जादोंमोन आरो बै समनि उनाव दा बालिन साहा होननाय सासे यंग जेनेरेशननि अनलि 35 years old बिनि बैसोआ आरो बियो दा बै नेपालनि प्राइम मिनिस्टार जानानै दं आरो बिनि टीमाव बयनिख्रुइ बांसिन बैसोगोनां सुबुङानो जाबाय 41 आरो बाखि सब 30 निफ्राय 35-40 नि गेजेराव आरो जि समाव नेपालाव दावराव दावसि जादोंमोन नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे इन्डियायावनो जाथों बा गुबुन हादोरावनो जाथों सरकारफोरा बुंदोंमोन जे जेनजिनि आखायाव यंग जेनेरेशननि आखायाव जुदि सरकारखौ गथायना होयोबाथाय हादोरखौ गथायनानै होयोबाथाय बेफोरबायदिनो अर जोंगोन होननानै नाथाय दिनै नेपालाव जोबोद शान्ति जोबोद माने खोब डिसिप्लिनै बे सरकारा सलायबाय दोङो बिथांमोना गासैबो न'खर थांनानै सुबुंफोरजों रायज्लायहैलायदों आरो मोनसे बाथ्राबो बुंदों जे रावबो मन्त्रि एमएलएनि फिसाला फिसाजोआ गुबुन प्राइभेट कलेज स्कुलाव फरायनो मोना गासैबो स्कुलाव फरायनांगोन जाय स्कुला गभर्नमेन्ट आन्डारनि गतिके बे मोनसे जोबोद मोजां खोन्था आरो बेफोर रुला जुदि जोंनि इन्डियायावबो जायोबाथाय इन्डियायावबो आं सानो जोंनि इन्डिया बहुत डेभेलप जागोन मानोना नोंथांमोना नुनो मोनो जे सरकाराथ' बुङो जे खोब डेभेलप जादों खोब डेभेलप खालामबाय दङ स्कुलफोरखौ मोजां खालामदो बा हस्पिटालफोरखौ मोजां खालामदो नाथाय जेब्लानो गावनि सम फैयो गावनि फिसालाखौ
गुबुन हादोराव बा खोब मोजां प्राइभेट स्कुलाव फरायनो होयो हस्पिटालावनो नोंथांमोना नुनो मोनो नोंथाङा आंहा थांनांगौ सरकारि हस्पिटालाव जेब्लानो बै एमएलए मिनिस्टारा जाबायदि भाषणफोराव बुङो जे उमुगाव हस्पिटाल खुलिना होदो उमुगाव गेदेर हस्पिटाल खुलिना होदो जेराव एसेबां डाक्टर दं एसेबां बेड दं नाथाय गावसोरनि जेब्लानो सम फैयो बिथांमोना मा खालामो प्राइभेट हस्पिटाल मोजाङाव थाङो मानो थाङो बिथांमोना फोथायनाय गैया बा बिथांमोना मिथिगौ जे सरकारि हस्पिटालाव थांबा माखौबा मुलिखौ मोनगोन माखौबा मोना मब्लाबा डक्टर थाया बा मब्लाबा अक्सिजेन थाया बेफोरबायदि गोबां प्रब्लेम दाबो जोङो फेस खालामबाय दङ आरो बिनि थाखायनो आंबो सानो जोंनि इन्डियायावबो बेफोरबायदि सरकारा जेसेबां दा संबिधानफोरखौ गुबुन गुबुन रुल्सफोरखौ सोलायबाय दङ बिनिख्रुइ दा नेपालाव नुनाय बायदि जायफोरखौ सोलायदों बेफोरबायदिखौसो आसलते सोलायनो गोनांथि जोंनि इन्डियायावबो जायखिजाया नोंथांमोना मा सानो बे नेपालनि बिसय आरो जोंनि इन्डियायावबो बेफोरबायदि खालामबा मा जागोन मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना आंनि कमेन्ट्स बक्सआव लिरहरनो हागोन लोगो मोनगोन बेफोरबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।